Sofia, Mukia, Sunkia, Sutria, Muki, Muki, Mukha, Mukhi, Nebi nama Roki, Rokini, Sokini, Mukini, Semani, Semani, Nebi nama Nam cukup. Không thằng đó. Cái này sẽ là nàng lên đâu? Đây bảo vệ. Hai लोगोफोर दायो जोङो आइमोनाव थांगासिनो आरो आङो दिनै खान्थाल फिथाइ जानो होननानै खान्थाल फिथाइ लादों आरो ओमफ्राय आंखौ दोनना फैसिगोन नै सासेया दाखालि आमथिसुवायावथ' जानाय जायासै नालाय जेबो आनैमोननावसो पार्टि जाहैनाय जाबाय आङो भिडिअ होखादों ओमफ्राय दिनै खान्थाल फिथाइ जानो लुगैनानैनो खान्थाल फिथाइ लाबोलायखाबाय आङो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर 지금 내 앞에 난 사람. थांबाय दे थिखोदाव खान्थाला हा ए र' मालाबा बिहरफागोन दाहाय दे लादो सना बिबथिया दोनना गालांबाय सानजों लांसै हा औ गेसावसोदां सादिखिया थाइसे लांबाय बिबै मोननो नै दिनै खान्थाल जानोसै मादैया खान्थाल दाननो नागिरदों सिखायाव थाव फुनदों रोंगोन ना रोङा नोंलाय खान्थाल दाननो दाननाय नायनोसै रोंना रोङा खनबेसे दानखो नोङो खान्थाल दानदों खान्थाल दाननायनि हिसाब लायो आरो लायो आंना खान्थाल जानो नागिरदों जि नै खान्थाल देंजो गिदिरखा होमब्लाबो थेफा नुबावदोंसो ओइ आथा नांबा नांथों 설친텐 다 비중나 라면 지야 다 먹고 싶어 깨끗하게 살겠나? 가본 진짜 깨끗하게 먹는다 깨끗하게 살겠나 말린다 나이냐 내가 되는 거 되는 거 아 자꾸 부갈바는 자유 나보자 하늘 그만 라버시 empreด้วย하늘야 거이 시끄요 하늘 그만 라요 시끄러운 거 नै मेंथाबायनो सानजारि बुरैसो जाबाय मानसिया जानोनो हायासै जि सान्दुं गोसा लोगोफोर नोंसिनिथिं सान्दुं गोसा नंगौना नङा जोंनि बे अदालगुरियाव देनजार सान्दुं गोसा मासि सान्दुं गोसा लाबोदो जाबाय नांला माला मोनजागोन सोरां
판단해야 라이다. 항아버 가스타르. 스메메레 까비살라. 라타 사동 가이네 마다이. 난 kayo mau gigit lagi sih mana otot semuanya. Kecil. Kecil. Sambil bisa pakai. Oh, bisa ba? Kemana sih? Siapa ba? Mana nunggu? Tak sepenting ha. Siapa tu sa? Musak sih nampak macam. Sa jangan ada. Ini dia apa caranya? 파스타 진짜 근데 잠비 파스타 섹시트야 근데 아 이거 친구 사람 이거 되자 간다 난 커피 타임 써야 자 가신 자세 그통 가본 된 난자바 이시 그통 진짜 굽나를 렌좀 볼라 토슬리 사람 뭐 그거 막 哎呦我的妈！ lama jalan halu 간탈 잔치 जोंहा जाग्रायानो गैया सानैल'नो खान्थालखौबो नुहुरला मालाया 파뿌야 부르라요 디스타बथार बियो हाथारासो आङो जोंहा सानैजों खान्थाल थाइसे जायोनो हान गोदान लाबोनानै जानाय जाबायबा बारा गोथाव मोनजायासै आं बानलु जाया संख्रिबो जानो बाबावोसो आं होगोनलाय रखि आं होबा थाङा होनो जा खोलैगोन बे मबाइलखौ थां दाउखाय बियो हो होनबा थांनो Hawa gaban jabas ketua kamu. Waktu bar nih. Bisa kita kerja apa nih? Sekarang kami ini bisa kerja apa nih? Kalau bisa jalan aja. Oke sol. Saya senang bro. Jaban ketua kamu ini. Jadi namanya sih kali kerja kali kerja mau jadi punya jenis kan. Ayo bisa nih. Orang macam orang bilang mai bantu. Kamu ada deh? Dalam surat tu. Aku mendang surat lah. Langsung. Itu surat. Tuh jaban juga tuh aku mau. 이거 보면 안 돼, 내가 하나. 먼저 잠깐만요. 친구들이랑 이거 좋아하니까 간단하게. 수라잖아. 우리 샤브 수라잖아. 우리 자등네 사내등네. 야 우리 샤브 길라. 꼬르만 준한 놈라면 요네. 아, 진짜 플러스 바이. Ui, Ranti, mấy cây đường, nuột, yeah. rồi tôi khai từng Anh tôi mà khơi, khơi đường, khơi mà, phát tiền kia ăn rồi. dừng 잡 산책 mai cái đừng hai ăn hà này đi bây giờ hạt sinh sợ 哎呦我的妈！ 아빠 대차 레랑 가셔 나이लाय बांगालि खोथिया थालांनायनो मालाय न'आव गायना दोनफैबाय ओरैनो खदालजों जावनो मोनखायाखै सिखाजोंसो जावनो मोनदों आमथिसुवानि थाखायनो ओरैनो हरबाल एसे एफा खस्थ'यै गायनाय देनां मोनजायाबा मा जानांगौ सेरसे मोननाय जाबाय जाना जेराव थैजोबबा गाबगोन थैजोबबा बावखि माइ जायो मुलि सारफै जाम्बि एम्फौ जाबासो मुलि सारगोन दा खान्थाल जाखांबाय दा ओमफ्राय दाखोरासो गारहरजोबनांबाय बेयावसो गेलेफैखुमागासिनो नै गेलेनाय जायो बियो मालाय खेथि मावनाया गरमाव खान्थाल जानानै आरो गेलेफैबावबाय गेलेनाय होनाबो खेथि मावनायसो खेथि दुगैदा माबार आदि नामा सासेयाबो देनुखायाबो ना थिखाना आदि आं थिखा लादों बिनिफ्राय आंनिफ्राय थिखा लादों बियो आंहा सिनायनांगौ दुगैदो थाव गरमाव हाला थैलायनोसै खान्थाल जानानै जि गरम मोनबाय आंनि दाउ खाबायखिया सान्दुंजों थैलाबायनो हागोन ना जामुंजों थांफिनबाय र' मैया गायनायमोन मैया बेलासि दे एफा थुब्र'बाय थायो थैगोनसो माथो बेलाय हासो खुबदों ओंखायनोथ' खोब हाब्रु लाबोनो हायामोन थांदो
साहोआ दे दिनै सा गैया गाव गावबाव न'आव लोंहै बुरि मांग्रिग्रि न'खर बुरि मांग्रिग्रि मा खालामदों होनहरबाय थादों आङो ओमफ्राय हाग्रा बारियावसो थाबायनो सानबाय थादों नोंखौ आं हाग्रा बारियाव थाफैयाखैबा दहाय खिथालायबावाखै महाय थांजोबखोनि माबा मालाय नै दुगैखांबाय नै दा मेथाइ लाबो दे गय फाननायजों आयैनो बिबैखौ मेथाइ लाबो दे गय फानहैसोनो बोरो गया बेसे बुरजा सिराफोरखौनो लाबोलाबाय दाखालि सिरा गोराना नै बै पेकेटनिया गया जि गिदिर गिदिर माथो गय फानहैसोनो नै जों सानैल'सै आब'आबो माइसो गायहैदों ओं थाब फै लाबो नों माखौ लाबोयो नों गोसो दे दुगैखांबाय देलायदो फाग्लि आहाबो दुगैनोसै जि मैला जानानै दं देखायनो हाथ'वा दे लोगोफोर दे दहाय खान्थाल जानानै गरम मोनथारबाय गोद खानग्लुंना होलाजोबो गरमफ्राव खानो बाबाय आं सिन्दो लान्थ' मानो खानाय लादों हास'मानो जाबाय खानाय गुसुं लानो लुगैबाय बे ओंखायनो बुंगासिनो आइया मालाय आङो बिसिम हास'बैनो ओमफ्राय नै बिसिम बाब्रिला नोंनो नै सा लोंसै जोंहा बेलासिनि दै लुहैलायबाय हनै फैद' सा लोंसै लामाजों फैबाय थानाय थानाय गोसोआ हाग्राजों फैबाय थानाय लोंदो अबे खेबबाय थाखायो दे लोंद' मा गन्थं बोखोबाय थाखो फाग्लिसो जाबाय नामा लोंखांबाय आङो लोगोफोरनि फिनिश लावदो लोगोफोर बिथाङा सा लोंनो नागिरदों साखौ लोंग्रा थायो बानाय फानो साखौ लोंग्रा अखा थांसै अखा अखा आबा सान्दुं दुं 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 अखा नै माइ मासे लोंदो दाउआ आंनि गोजा नोंना माथो जानला मोनला मानो गैया माथो आंनि नाम गोजासो सुप्रिया मुप्रिया थफ्रिया मुख्रिया संख्रिया सोत्रिया संख्रि मुख्रि मुख्रा मुख्रि नैबे नामा रकि रकिनि सखिनि मुखिनि सैमानि सैमानि नैबे नामा आयौ मा नै लोगोफोर जोमैया बिराद मोजां बिउटिफुल जादों भिउआ बिराद मोजां अखा फिथिलाय खोमसिनो लोंदो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय सालोंबाय थानोसै आङो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय नै साखौ खनसे गानानै लादो सायानो जामजोब्बाय आंना मा खालामबावनांगौ दे लोगोफोर होनबा भिडिअखौ जों बेयावनो फोजोबनोसै बयबो जोंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो बेल आइकनखौबो क्लिक खालामना होदो कमेन्ट हरलायलायदो मोजां नङाबाबो नायदो जाम्बि जाम्थिबाबो नायदो जाम्बि जाम्थि दे होनबालाय दोनसै लोगोफोर